ओइ सिखाव जोंनावलाय मानो फैदों नोंलाय नोंखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दङ माबार ओंखारलां बेयाव जायगा गैया मा मोदला मोदिसै बेयावलाय हाब सिखाव राजाया बिरलांलायबायलै बैथिं खारदों बोरै थांखो साला थैनांगौआ बेनोमोन महाराजाया बेखौ लांनांसिगोन सिखात हेय बलांनोब्रा सिखात ओइया फाफ्लियाव गाखो बलांनो बहा लांनोब्रा मा खालामनो सानखोब्रा आंखौलाय होद सिरि सिरि था ओरैनोबो थिखां हालाय लांला ओंखारदोलै ओंखारदो है फै फै ओइ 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 बेयावनो गसंनानै थाबाय था फांगुनदांलाय नङाबा दिगदार दं ओइ केरानि बाबु मानि इसिबां गोलाव लाइन बेलाय दैबानानि ना न' सावजानायनि रेसन रानदोंब्रा माथो खोनायालै ओइ केरानि बाबु माबादि मोनसे नोंलाय मोदलाबो था थां लाइनाव थां बै लाइनखौ नुवाखै नोङो लाइनखौ नुवाखै लाइनाव गसंहाय खामानि मावनोखौ बागदावहोयो बाराबानो खुरियाव दोनहरजागोनबो सिनायाखै नों आं सोर नोंखौलाय मा सिनायनांगौ सिनायाखैबा आंखौनो सिनायनानै ला बाराब्ला नोंनि बहि काटा कागज गासिबो खावनानै अराव सावहैजोबगोन मिथिबाय ओइ नों आंखौ सिनायमाराखै आं सिनायाखै नोंखौ सिनायमाराखैथ' नोंबो आंखौ सिनायाखै नों सोर नोंलाय मा मुं आंनि मुङा राजा सिखाव माने सिखाव राजा आरो बिदि दिनै पुलिसफ्रा आंखौ खिथु होसोनानै सानफ्रामबो नागिरबाबो जेबो फात्ताखौनो मोनाखै आरो नोंलाय नंखाय खेरानिसो नायलाय नोंनि खाथायाव आंनि नामा दं नामा नाय र' नायनि आं आरे माबोरै जाखो बिथ' दिनै थैनाङामोन जमराजाया गोरोन्थि मावबाय महाराजाखौसो लाबोनांगौमोन ओइ नोंथ' दिनै थैथ'नाङामोन आं थैबाय औ नों थैबाय ओइ बन्दा खानाय गोलावआनो आंखौ हमना लाना फैदों थु बेनाव सोंहैनि बेखौ जौआनो खालामदों साला जौ दं नामा थु ओइ मा जादों बेयाव होद जमराजानि बार्डे सार मा जाखो सार नोंथाङा बै बिटिसिआव थानाय महाराजाखौसो लाबोनांगौमोन नोंथाङा बे सिखाव राजाखौसो लाबोग्रोबाय चित्र जि जाबायसै बेखौ गाबोन बेबस्था लासिगोन ओइ बिदिजों बोरै जानो आंलाय बेयाव नोंसोरजों मा खालामबाय थानो आंहा क्वार्टार थाबोदों लोंनो होद मोसौ जोंनियावबो दङ मा लोंनो नोंलाय गेलाबो दङ गोजाबो दङ माइब्रानि दं माइब्राखौलाय मा सिन्था खालामदों दं ओइ फंबाय नों सिन्था दाखालाम गासिबो लायनो हरजोबगोन आङो
दिनै आंनि बार्थडे ना नों बहाय थाथ'बाय थाल' मालदांफारायाव लायनो हरगासिनो मालदांफारानि जौखौलाय मा लोंनोब्रा लोंना बुगाव बुगावसो जाजोब्बाय मालदांफारानि जौ लोङै लोङै हैद मा मोदोम बुलाबायनो बुवा जोंथ' बेखौनो गोथाव होननानै लोंगासिनो दङ ओइ दुद नों मोनसे खामानि माव नोङो बे चित्रनि गारिखौ लानानै मालदांफारायाव जौ लाना फैथां जागोन दे फै बेन्दि सार बिसोरबो सालायनो रोङो ना रोङा रोङो नोंसोर मोजाङै सालायलां दे बेन्दि बे मा गामिलाय मा ओइ बे बांगाल गामिसो बेयाव लकेल जौ मोननाय नङा बेनो ओइ मालदांफारा या ओ मालदांफारा बाजै लावदां गिदिर नङा बावनो गोनलै बावनो मोनगोन जौ बिदैया ओइ मनिसफोरा दंना गैयाब्रा न'आवलाय ओंखारबो आयौ माबायदि मानसिसो बिसोरलाय मा गुन गोनांलाय जौ दं नोंसिनाव जौ दं औ थांलायदो माबार आरो गेलामसे माबार सोनानै हर जोंनो एकदम सोरगोफुरियाव लांनानै हैथारनांगौ दिनै जमराजानि बार्थडे दङ Cheers. मालै बिलाय साहारानि एर'प्लेन होद साला कुत्ता साहारा इन्डिया बे चित्रगुप्तनि बाइकआ एर'प्लेन बायदि खारनो हाया नामाब्रा ओइ होखावगासिनो दं नुवाखै नामा नुवा नामा बिसोरलाय साला सुवारफ्रा शाला जिउआ हले मोजांथारमोन मोनसिगोन ना नन्दि हो नैलाय माला मोनलोंबावगोनब्रा थानो हाथारला हैद मोदला मोनफैगोन सनानि नामाब्रा गदायालाय ओइ जानला मेनला दांनाङालै हैद मानो दांनो फां फुं दाखामलै दांजागोनबो आंजों सनानि गदाजों दलद था मोनगोनबो सारा रागा जोंदों नंगौ नामा सार नै जौखौ गेलानसे लानानै फैखाबाय दोन गांहाबथारना फैदों नामाब्रा मानसियालाय हेलौ इन्द्र भाई सालथाय मा खौरां आंनि बार्थडेआव नोंथांनि अप्सराफोरखौ इमिडियेटलि आंनि नैबे दरबाराव फाथायहर सिन्था दाखालाम सालथे दोनबाय जागोन दे माम्बार फाथायहर नै जानसि दनसै दानो मोनहैगोन बिसोरो दे होमब्लालाय दोनबाय होद मर्थपुरिनि मानसिया रायख' नामाब्रा लु सार आंनोबो मोदला मोदलिब्रा बिलाय दलद थाननायखौ मिथिया नामा बेखौ थिनहरफिननाया गाहाम जासिगोनगोनलै दासो एसे मेग्रोमदों जोंनि बिटिसिनि सिख्लाफोरखौ दासो गोसोखांहांदों नोंसोरनाव खालि मोदायजोंनो दङ ओइ सिखाव बिटिसिआव बिराद मोजां मोजां सिख्लाफोर दंना नांगौ नामा नांगौ पाम्पुलि संगिना एक्ट्रिस सोर साबसिन जागोनब्रा सारजों गोरोबनाय दं सासे मा नाम बिलाय दांखोलोदो सावलुन बावलुनब्रा नोंलाय मतिथार नामा दलद थानबा थालै दलद लोंनोबा लों नङाबा दांजागोनबो आंजों
आंना जाखांहांदोंसैलाय नै दलथा सारा लोंब्ला आरो बांसिन गाज्रि मद बिरा दं नङा आं इसे गोबाव जानानै दासिमबो सारनि हिन्जाव नुयैखायसो हिन्जाव नांगौबा समायगोन होनना बुंदों आङो सारहा मेदाम गैया नामा मानो नांगौ उन्दुराव दं नारायण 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 खुलुमबाय सार नारद भाई माबालै सार मा जाखो आं नैबेखौ दामनो बाथारबाय मा जालायखो बिलाय आंनो इलेक्ट्रिक गिटार सोनांसिगौ उनाव बेबस्था खालामगोन दे आं आच्छा माबा मोनसे सार मा बिलाय आंनि मुंखौ लायै मानसिफ्रा गाज्रियै इउज खालामबाय दं आं नामखौबो सोलायनोसै आं बेखौ पुन्जिखा नायनानै मालाबा सोलायना होसिगोन दे बिटिसि अफिसाव नारायण नाम लानानै गाज्रि खामानि मावबाय दं आरो सिमला बाजाराव सासे नारायण मुंनि कंक्रिट इन्डास्ट्रिनि सासे माहाजोना लुहानि जायगायाव औवाखौनो मारिनानै खुन्था बानायगासिनो दं बिनिखायनो आं नामखौ सोलायनोसै दे जागोन दे आं पुन्जिखा नायग्रोनो दामदो बुरबकसाला नारायण फंस्लट लंपट दाम जोंनि मोदाय रायजोनि लेडिज एन्ड जेन्टलमेन नोंथांमोन दिनै नैबे आंनि बार्थडेआव बिथां नारद मुनिखौ दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायनाय जाबाय बुरिया नारद रोजाबदो मेथाइ लागाव मेथाइ खनदो এই নারদ ভাই रोजाब लागाव रमान्टिक गोसो थोलायनायनि सिख्लाफोर गैयालै बेयाव फैगोन आं दहायनो लेंहरखाबाय दामदो जागोन थिग दं मोसा बुरबकसाला नारायण लंपट सार दे नोंनो होखावदो नोङो खनसे नङा खननै नङा खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जालांबायनो I love you होनना बुंनाया I love you होनना बुंनाया बुरबुसि मेन'खा गाम्बारि सिखोला समायना रमायना बादै सिखोला काटा लागाखौनो गानजोबदो नोंसोर सनाफोर बुरबुसि मेन'खा गाम्बारि सिखोला समायना रमायना बादै सिखोला काटा लागाखौनो गानजोबदो नोंसोर सनाफोर खनसे नङा खननै नङा
खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जालांबायनो I love you होनना बुंनाया I love you होनना बुंनाया नायफिनजालिया नोंसोर जम राजाजों इन्द्र राजाजोंबो नोंसोर नायफिनजालिया नैबे सिखावजोंनो थफादो नोंसोर सनाफोर नैबे सिखावजोंनो थफादो नोंसोर सनाफोर नायफिनजालिया नोंसोर नारद मनिजों नायफिनजालिया नोंसोर चित्रगुप्तजों नैबे सिखावजोंनो थफादो नोंसोर सनाफोर नैबे सिखावजोंनो थफादो नोंसोर सनाफोर खनसे नङा खननै नङा खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जालांबायनो I love you होनना बुंनाया I love you होनना बुंनाया I love you होनना बुंनाया Ay kapa. नारद भाई सारनि हाथायखौ नायनाय सारनिखौ मनजनि बेदर जायै जायै सारनि हाथाया गोसोम जालांबाय सारा रायख' नारद भाई नारद भाई नारद भाई नारद महादेव नोंनि बे गोरनानै जिबौआलाय मा खालामबावनो हजों मनुस मायाफोरा जिबौखौ जेबो खेर खेरायला जिबौआ खार एके 47 गोरनायाव आलायनानै ला अब्लासो सारखौ मानिगोन दिनै बिथां सारनि बार्थडे दंमोन साथामल' फेसरि गाहायाव नाहै नरकफुरिया मालाय गुसुं गुसुं गाननानै बेसे सिख्लाफोरा रंजादों बोरो साफा साफा सिख्लाफोरा आयलालाय हुइलालाय मोसादों जोंनि बे फुरियाव मा दं नारद खुगा हमथाना बाथ्रा बुं मा हमथानो एके 47 ला गोरनायाव आलायना सार महादेव माब्ला सफैनाय सार नों बारद्रायबाय निमाहा हो सार जौ लोंदों नोंनि गिटारा बोरै आंनि गिटारा जायगायावनोथ' दंमोन सार नायगिरै जागोन सार माथो जमरा जासोलाय मध्यपुरियाव थाङै थाङै जौ लोंनानै थैनो नाङै मानसिफोरखौबो लाबोग्रा नों बिदिसो जानानै दं
बांद्राय गरम जायोब्ला बिब्दिनो जायो महादेव सार नोंथाङा माला फैखो नोंनि गथाया बोरै आंनि गथायाथ' बेयावनो दंमोन सार बेयावनो दंमोन थां गथा नागिरै थां नागिरगोन सार नागिरगोन बेयावनो बहाबा दंमोन चित्र सार खुलुमबाय महादेव सार नमस्कार होले आंनो हिन्जाव नांगौलै महादेव आंनो हिन्जाव नांगौ सार निमाहा होदो सार लाजिनाय मोनाखै जम राजानि बादियाव बेबायदि जौ लोङै लोङै उतफात खालामना दिन्थिनो नोंसोरो सोरगोफुरियाव थानो समाया नोंसोर मर्थपुरियाव थां सार निमाहा होदो सार बे खेबसेनि थाखाय आं नोंखौ निमाहा होबाय आरो नोंनि हाबानि खोथा बे दायनि थाखाय नों 100 बोसोरनि उनावसो हाबा लानो हासिगोन सार जासिगोन सार सार मोनाखिसै सार मोनाखिसै नोंनालाय गदाया मोनथ'वाखै सार नागिरनानै बहा मोननो नोंसोरलाय दा नोंसोर सानैबो थां मर्थपुरियाव नागिरै जुदि बै गदाखौ मोना नोंसोर सोरगोफुरियाव जायगा गैला सार बिदि दामुंथार सार आरो बै जिनिसखौ नागिरनो थाखाय आं नोंसोरनो दानसे सम होनाय जाबाय आरो लाबोनो हायाब्ला बे सोरगोफुरियाव नोंसोरा जायगा गैलिया मिथिबाय सार नारद भाई जाल्ला जाबाय गासैखौबो नोंसोरनो खालामजोब्बाय